खुलुमबाय दिनैनि NBN-नि रादाबखौ फरायदों जारिमिन बरगयारिया दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ रायजो नाङैनि CC2A शुक्रबाराव ST बिलखौ लानानै हेंथा सोमावसारदों जांख्रिथाय फोथाराव UPPL लाइमोन आफाद आरो आइजो गांनि सेथि 3 बोसोरसालिया जथुम्मा खुंदों रुपनाथ ब्रह्म विद्यापीठ गुदि फरायसालिया जोबथि सनाथि मायथाइ फोरबो फालिदों सानब्रैनि मेहेरगोनां हाबाफारिजों बाक्सायाव सानजा बाक्सा जिल्ला आरो गरेश्वर बिया बाथौ गौथुमनि रुपाथि मायथाइ फोरबो फालिनाया सोलिगासिनो बाक्सानि निखासियाव जिल्ला जेल लुफुंनो BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया अन्थाइ खाम्फा गायसनदों चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 12थि बोसोरारि जथुम्माया गोजोनै गोजोन जोबलांबाय आरो आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनायखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामगोन PGCBM दानिया फैदो आबुं रादाबाव आसामाव थानाय मोन 6 जौगाखां माहारिनो भारत सरकार आरो आसाम सरकारा राजखान्थियारि मुलाम्फानि थाखाय ST होनो नागिरनायनि थाखाय दुलाराय आसामाव थानाय ट्राइबेलफोरनि गेजेराव अर जोंब्लावखांदों शुक्रबाराव ST बिलनि हेंथायै CC2Aनि बानजायना दुलाराय रायजो नाङैनो आखायाव बनजार लानानै हेंथा हानजा सुनाय हाबाफारि दिन्थिफुंनायजों लोगोसे कक्राझार सहरावबो आखायाव ब्लाव ब्लाव बनजार लानानै ST बिलनि हेंथायै खुद्रिसारनाय हाबाफारि दिन्थिफुङो उद्देश्य मर्मे आमी गम पाइछु जे जेतु मंत्री बिलागे बक्तव्य दि आछे जे राजनीति लाबालाबार कारणे आज 14টা जनगोष्ठी ट्राइबेल नटचाट करि पेलाय इहते 6টা जातिक नतुन भावे ट्राइबेल करार कारणे इहतर उद्देश्य यार कारणे आमी उकियाइ दिब बिचारिछु जे कोनोबा जुदि ट्राइबेल करिबार कारणे ट्राइबेल करार कारणे आरो ट्राइबेल जाति नतुनके करि राजनीति करिब बिचारिছে एतु जुदि भयानक हबो आरो एतु आमी कोनो पथाय मानि नलम थैंक यू कक्राझार सहरनि सानजा फारसे थानाय फ्लाइओभारनि जांख्रिथाय फोथाराव कक्राझार जिल्ला कमिटि लाइमोन आफाद UPPL आरो आइजो गांनि सेथि 3 बोसोरसालिया जथुम्माखौ सनिबाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुङो हाबाफारि बायदियै फुंबिलियाव आफादनि फिरफिला बिरहोनाय मुंख्लंफोरनो बिबारजों मान बावनाय आरो सानजौफुआव मोनसे गेवलां मेलबो खुंफुंनाय जायो गेवलां मेलाव गुबुन गुबुन आफाद गौथुमफोराव हाबा मावबोनाय सा 200निबो गोबांसिन सुबुंफोरा UPPL राजखान्थि हान्जायाव हाबफैयो मख'नाय जायोदि UPPL हान्जायाव हाबफैनाय सा 200निबो गोबांसिन सुबुंफोरखौ मिरु UPPLनि आफादगिरि रायजो सभानि बारग' MP उरखाव गोरा ब्रह्मआ दुंब्रुदै बरायो UPPL long live UPPL जिंदाबाद UPPL long live घरे घरे UPPL गावे गावे UPPL बसुमतारी जिंदाबाद सालागानि ब्लकनिफ्राय सोमखोर बसुमतारी नेक्स्टावनि आरो लोगोसे दङ रंगिना ब्रह्म बिथाङा दतमा ब्लकनिफ्राय फरायनाय हाबाफारिखौ मावफुंलांबाय थागोन बयखौबो जोङो मोनसे मोनसे जोंनि दोलोनिनो जोंनि पार्टिनिनो सिम्बलिक थाग्रा सेन्ट्रेल कमिटिनि UPPLनि दैदेनगिरिफोर जोंनि कक्राझार जिल्लानि सिंनिनो रुपनाथ ब्रह्म विद्यापीठ गुदि फरायसालिया सनाथि मायथाइ फोरबो फालिदों कक्राझार सहरनि कटफारायाव थानाय 804 नं रुपनाथ ब्रह्म विद्यापीठ गुदि फरायसालिखौ 1986 मायथाइयाव गायसननाय जादोंमोन फैयै फैयै दिनै रुपनाथ ब्रह्म गुदि फरायसालिया आबुं 50 बोसोराव आगान सुरबाय रुपनाथ ब्रह्म विद्यापीठ गुदि फरायसालिनि सनाथि मायथाइ फोरबो फालिनाया सनिबारनिफ्राय जुरिजेनबाय हाबाफारि बायदि सनाथि मायथाइ फोरबो फालिथायजों लोब्बा लाखिनानै फरायसाफोरनि गेजेराव खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय मिउजिक चेयार बादायलायनाय आरो हारिमुआरि दिन्थिफुंनायजों लोगोसे नाटक दिन्थिफुंनाय आयदाबो दिन्थिफुंनाय जायो कविता कबल आइसु कविताटुर नाम कोने की कविजনৰ नाम नवकाন্ত बरुवा ছাত্র ছাত্রী আৰু আমাৰ সোণালী জয়ন্তী বৰ্ষ উদযাপন কমিটি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছো অভিভাৱক ছাত্ৰ আমাৰ শিক্ষক শিক্ষয়িত্ৰী
সকলোকে মই 804 নং ৰূপনাথ ব্ৰহ্ম বিদ্যাপীঠৰ প্ৰধান শিক্ষয়িত্ৰীৰ ফালৰ পৰা সকলোকে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। বহুতেই উল্লেখ আমাৰ ক শাখাৰ মই এইখন স্কুলৰে আবৃত্তি প্ৰতিযোগিতা অসমীয়া মাধ্যমৰ ইমানকে অন্ত পৰিল। গ্ৰহণ কৰিছোঁ ছাৰ বাইদেউ আমি এবাৰ আগত ৰাখি ক শাখাৰ স্কুলতে মই শিক্ষকতা কৰিবলৈ বড়ো মাধ্যমৰ কবিতা প্ৰতিযোগিতালৈ আগবাঢ়িব বিচাৰিছোঁ। খুব ভাল লাগিছে। মই নিজৰ পঢ়া স্কুলত মই এতিয়া নিজে পঢ়াই থকা স্কুলত এনেকুৱা এটা দিনৰ সুযোগ পাই মানে মনটো বৰ আনন্দ পাইছোঁ আৰু মানে সোণালী জয়ন্তীৰ সামৰণি অনুষ্ঠান আজিৰ পৰা আমি আৰম্ভ ডিচেম্বৰ 2 তাৰিখে আমি আৰম্ভণি কৰি এতিয়া আমাৰ শেষ পৰ্যায়ত আহি পাইছোঁহি। তো আজি আমাৰ মুকলি হৈ গ'ল এটা অনুষ্ঠান। सानब्रैनि रंगिना संगिना हाबाफारिजों सानजा बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम आरो गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय हाबाफारिया रं बिरंनि गेजेरजों सोलिगासिनो। सानजा बाक्सा जिल्ला बाथौ गौथुमनि बानजायनायाव 31 जानुवारि अक्ट'निफ्राय जुरिजेननाय सानजा बाक्सा जिल्ला बाथौ गौथुम आरो गरेस्वर बियाब बाथौ गौथुमनि रुफाथि मायथाइ फोरबो फालिथायाव दिनैनि सानाव सानजा बाक्सा बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनि गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो बिटिसिनि इएम गणेश कसारिया। बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै दिन्थिफुंसालि दिन्थिफुंनाय हारिमुआरि मोसानाय बादायलायनायबो दिन्थिफुङो। बाक्सानि निकासियाव जिल्ला जेल लुफुंनो थाखाय बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया सनिबाराव अन्थाइ खाम्फा गायसनदों। बाक्सा जिल्लानि सदर सहर मुसलपुरनि साखाथि निकासियाव गासै 42.47 कौटि रांजों जिल्ला जेल लुफुंनो थाखाय सनिबाराव अन्थाइ खाम्फा गायसनो बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया। बे हाबाफारियावनो बाहागो लायै फारि आसामनि टुरिज्म बिफाननि मन्त्रि चन्दन ब्रह्म, एमएलए इमानुएल मुसाहारि, थानेश्वर बसुमतारी, बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बीरेन चन्द्र फुकनआ আমাৰ ফাউণ্ডেশ্যনলে কৰা কাৰণে মাতিছে। एरैहाय बे हाबाफारिनि उनाव बाक्सा जिल्लानि बरमा जुलि मैदानाव खुंफुंजानाय बिपिएफ हान्जानि गा 29थि मावसुमा आफादनि मेलावबो बाहागो लानानै महिलारिया बेसेन गोसा बिबुंथि लाखियो। खौरांगिरिजों जानाय मोगा-मोगि समाव बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया बुङोदि फैगौ 10 फेब्रुआरियाव खुंफुंजानो गोनां गा 16थि बिटिसि गोरोबथा सानखौ गाब गोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जागोन होननानै बुङो आरो बे सानाव गाहाय आलासि महरै बाहागो लागोन आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल आरो जर'खा आलासि महरै बाहागो लागोन आसामनि रांखान्थियारि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। হৈছে ইয়াত আমি অহা 10 ফেব্ৰুৱাৰীটো কেনেকৈ অবজাৰ্ভ কৰিম সেইটো বিষয়ে আমি আলোচনা কৰিছে। 10 ফেব্ৰুৱাৰীত আমি 1-2 লাখ পাব্লিক গেডাৰিঙৰ কাৰণে আমি আজি ঠিক কৰিলোঁ। কোকৰাঝাৰত হ'ব 10 ফেব্ৰুৱাৰীটো হ'ল আমাৰ একৰ্টে বিটিচি একৰ্টে আৰু তাৰপাছত আমি আমাৰ বিপিএফ দলৰ যিটো কনফাৰেন্স টাৰ্মিনেটিভ কনফাৰেন্স হ'ব লাগে সেইটোকো আমি 8 তাৰিখৰ পৰা কোকৰাঝাৰতে এৰেঞ্জ কৰিছোঁ যে প্ৰত্যেকটা ডিষ্ট্ৰিক্টৰ পৰা 1000-1000কৈ ডেলিগেট যাব 8 তাৰিখৰ পৰা 9 তাৰিখলৈকে মানে দুদিনীয়া কাৰ্যসূচী লৈ পেলাই বিপিএফ মানে টাৰ্মিনেটিভ কনফাৰেন্স হ'ব। সেইখিনিয়ে বেলেগ নাই। আৰু চিফ গেষ্ট হিচাপে আমাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী আমাৰ সৰ্বানন্দ সোণোৱাল ডাঙৰীয়াক আমি মাতিছোঁ আৰু স্পেচিয়েল গেষ্ট হিচাপে আমি হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াক আমি चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 14थि बोसोरारि जथुम्माया गोजोनै गोजोन खुंफुंजालांबाय। चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 14थि बोसोरारि जथुम्मा आरो गा 13थि बोसोरारि जथुम्मा रोनसोनद्रि बियाब बाथौ गौथुमनि हाबाफारिया सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल बाथौ मिसनाव खुंफुंजाबाय। 1 आरो 2 अक्ट' साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव
बेंटल बाथौ मिसनाव खुंफुंनाय बोसोरारि जथुम्माया शुक्रबारनिफ्राय जुरिजेननानै सनिबाराव गोजोनै गोजोन जोबलाङो। जोबथा साननि हाबाफारि थामहिनबा सनिबारनि फुंबिलियाव आफादनि फिरफिला बिरहोनाय, गोथै सि बावनाय आरो सानजौफुआव चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि समासुरान औवारिनि आफादगिरि मासि सामलायनायाव मोनसे गेवलां मेलबो खुंफुंनाय जायो। मख'नाय जायोदि गेवलां मेलनि हाबाफारियावनो चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमजों दिहुनजानाय बिसम्बि मोनसिंसिं बोरायखौबो बेखेवनानै होयो चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बिबानगिरि नीलचरण बसुमतारिया। दुलाराय बाथौ गौथुम दाखांनाय हाबाफारिखौ मावफुंनानै होनो थाखाय आङो गुरैयै खावलायो। खुंथायनि गोहोआव थानाय बीजेपी सरकारा 2014 मायथाइयाव लोकसभा बिसायख'थि समाव होनाय रादायखौ मावफुङैनि थाखाय आरो आलादा रायजो बड'लेण्डनि जेंनाखौ बोस्रांनो नाजायैनि थाखाय सरकारनि खाथियाव गोख्रों हुमखि होदों PGCBMआ। सनिबाराव क'क्राझार सहराव थानाय PWD आलासि बांलायाव जुथुमनाय मोनसे आफादारि सावराय जथुमनि गेजेरजों क'क्राझार जिल्ला खुंथि PGCBMनि लिंथुमगिरि इराग्दाव ब्रह्मआ खौरांगिरिजों जानाय मोगा-मोगिनि समाव बुङोदि खुंथायनि गोहोआव थानाय बीजेपी सरकारा फैगौ लोकसभा बिसायख'थिनि सिगां आलादा रायजो बड'लेण्डनि जेंनाखौ बोस्रांनायनि राहा लामा लायाब्ला सोमावसारनायखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनाय जागोन होननानैबो हुमखि होबावो। लोगोसे मोनद' जौगाखां माहारिनि ट्राइबेलनि गनायथि होनो नाजानायखौ गोख्रैनो बन्द' खालामनांगौ होननानैबो दाबि दैखांबावदों। অসমৰ উন্নত 6 জনগোষ্ঠীক এছটি দিয়া বন্ধ কৰক। অসমৰ উন্নত 6 জনগোষ্ঠীক এছটি দিয়া বন্ধ কৰক। বড়োলেণ্ড মুভমেণ্ট যিহেতু চৰকাৰে আজিলৈকে আমাক কথা দিছিলে যে ডিচেম্বৰ মাহৰ ভিতৰত আলোচনাটো হ'ব লাগিছিল, কিন্তু আজিৰ দিনলৈকে আমি আলোচনা কৰাটো দেখিবলৈ পোৱা নাই। যে তেখেতে ৰাজনীতি কৰি পেলাই যে 6 জনগোষ্ঠীক যে এছটি দিবলৈ গৈ আছে, ইয়াত ব্যস্ততা আছে। তেখেতে আমাৰ যিহেতু দীৰ্ঘদিনীয়া সমস্যা যে আমাৰ বড়োলেণ্ড ইছ্যু, এইটো অতি শীঘ্ৰে সমাধান কৰিব লাগে। NJP প্ৰগ্ৰেছিভ যিহেতু সমস্যা, এই সমস্যাটো তেখেতে আলোচনাৰ মাধ্যমে অতি সোনকালে তেখেতে সমাধান কৰিবলৈ আগুৱাই আহিব লাগিব, এইটোকে কৈছোঁ। আৰু লগতে আমি ক'ব বিচাৰিছোঁ যে তেখেতে আজিৰ দিনত কোনো ক্ৰাইটেৰিয়া নাথাকা ব্যক্তিবিলাকক যে ট্ৰাইবেল দিবলৈ গৈ আছে, এইটো আমি একশ্যন কমিটিৰ হৈ পেলাই আমি তীব্ৰ ভাষাৰে আমি এইটো গৰিহণা দিছোঁ। আৰু কোনো পৰ্যায়ত আমি যে ট্ৰাইবেল হ'বলৈ দিব, এইটো কেতিয়াও হ'ব নোৱাৰে। কোনো পৰ্যায়ত আমি ট্ৰাইবেল হ'বলৈ নিদিওঁ। চৰকাৰে আজিৰ দিনত পলিটিকেল লাভালাভৰ কাৰণে তেখেতে কাম কৰিলেও আজি তেখেতৰ পলিটিকেল যিহেতু লাভালাভৰ কাৰণে কাম কৰা, এইটো আমি তীব্ৰ ভাষাৰে প্ৰতিবাদ কৰোঁ। रादाबखौ फोजोबनायनि सिगां गाहाय गाहाय रादाबखौ फिन खेबसे फरायफिनबावदों। रायजो नाङैनि CC2A शुक्रबाराव ST बिलखौ लानानै हेंथा सोमावसारदों। जांख्रिथाय फोथाराव UPP लाइमोन आफाद आरो आइजो गांनि सेथि 3 बोसोरसालिया जथुम्मा खुंदों। रुपनाथ ब्रह्म विद्यापीठ गुदि फरायसालिया जोबथि सनाथि मायथाइ फोरबो फालिदों। सानब्रैनि मेहेरगोनां हाबाफारिजों बाक्सायाव सानजा बाक्सा जिल्ला आरो गरेश्वर बिया बाथौ गौथुमनि रुपाथि मायथाइ फोरबो फालिनाया सोलिगासिनो। बाक्सानि निखासियाव जिल्ला जेल लुफुंनो BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया अन्थाइ खाम्फा गायसनदों।
चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 12थि बोसोरारि जथुम्माया गोजोनै गोजोन जोबलांबाय आरो आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनायखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामगोन PGCBM। बेजों लोगोसे दिनै रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।